हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आं दिनै मोनसे इनफरमेशन होनो नागिरदों नोंथांमोना मोनथिखागौ दिनै OSSLC रिजाल्ट होगोन नङा होमबा दा OSSLC रिजाल्ट होनायनि उनाव गोबां जाथाय जायो बे जाथाया मा सोरबा मेट्रिक फेल जानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो नाथाय बे जिउ फोजोबनाया मानि थाखाय जायो नोंथांमोननि साननाया मा आं नोंथांमोननि साननायखौ आं नोंथांमोननो ससे फोरमायनि गोबाङानो रां रुफा गारनानै हस्टेलाव दोनो एबा बोर्डिं रुमाव दोनो उन्दैनिफ्राय गोबां थाखा फैसा गारनानै फरायबाय जे मोनसे गिदिर मा होनो इयो मा होनो मानसिनि जिउनि बेरा बे बेराखौ बारनो हायाब्ला जों गावखौ नार्भास जानानै माने बायदि रागा जोंनानै गावनि जेनेबा गथ' फिसाजो जियानो हक जेनेबा बिनानाव न'खरनि आरो जाथि बंस रायो बुयो नङा होमबा लाजि फोनाङो दा बेफोरबायदिनि थाखायनो गोबाङानो गावनि जिउखौ फोजोबनानै लायो दा बे जाथाया जानाङाथों होननानै आं गिबियाव नोंथांमोनखौ बुङो नोंथांनि बिनानाव नोंथांनि फिसाजो नोंथांनि बिब' फंबाय जियानो जा जेनेबा ना मेट्रिक होदोंब्ला मेट्रिक होनानै जुदि पास जायाखैब्ला नोंथांमोना एसेबां लाजि फोनांनो गोनां गैया आरो रायनो बुनो गोनां गैया आरो लोगोफोराबो सोरबा लोगोखौ लाजि फोनांनो गोनां गैया नोंथांमोनखौ बुंदों आं गुरै खावलायदों नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा लाजि फोनांनो नाङा बुनो नाङा आजिखालि नङा आथिखालाव मोनसे साबजेक्ट एबा मोननै साबजेक्ट फेल जायोबा आरो रि होफिननो गोनां माने जायो एबा बेफोरबायदि होफिननो हायो आरोना दा बेफोरबायदिखौ मिथिसेयावबो जुदि सोरखौबा रायोबा बुयोबा लाजि फोनांब्ला गावनि गथ' गथाया जिउ फोजोबनानै लायोब्ला बे जिउखौ दिनै फोजोबबाय गाबोन सोफिननो हानाय बेथ' नङा बेथ' असम्भबखा ओंखायनो मोनथियो एसे बुजिदो उन्दैनिफ्राय हस्टेलाव एबा गोबां रां रुफा गारनानै फरायदोंब्लाबो नोंथाङा गावनि गथ' गथायनि जिउखौ दिनैनि दिनाव बासायनो नाजा गोजोन्थों।